खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिकां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टनि गायसनगिरि सोद्रोमा आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' आबादारि आफादनि बारग' आफादगिरि गालागाथा मोसाहारिया रुंसारि जाबाय। बिजेपिनि मावथि नागेश्वर बसुमतारिया गावनि किडनिखौ 10 लाख राङाव फाननो नागिरदों। मन्त्री जयन्त मल्ल बरुवानि बियाबाव बिजेपिनि जानानै मावबोनाय नलबारि मण्डलनि एसटि मर्चानि नेहाथारि नागेश्वर बसुमतारिया बे गोख्रों थिरांथाखौ लादों। थांनाय 23 जुन खालि गुवाहाटी आबगारि बिफान आरो क'क्राझार आबगारि बिफाननि जुथायै सिग्रोमनायाव क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय समरफुर गामियाव आयेन बेरेखा जौनि कारखाना बानायनाय आरो गोबां जौनि बथलफोर बोखांनो हादोंमोनब्लाबो दायनिगिरिफोरखौ हमनो हानाय जायाखैमोन। नाथाय थांनाय 5 जुलाइ खालि क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाननि गोख्रों नाजानायाव बे जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ हमनो हाबाय। तामुलपुर हाथाइसालिनि साखाथियाव थानाय बाथौ थानसालियाव राजकुमारी थियेटार ग्रुपनिफ्राय 20 साननि थाखाय सेकेन्ड सामार थियेटार वर्कशपखौ दिनैनिफ्राय जागायबाय। आलारि बाथि फोजोंनानै आरज गाबनायनि गेजेरजों राजकुमारी थियेटार ग्रुपनि दैदेननायाव 20 साननि थाखाय सेकेन्ड सामार थियेटार वर्कशपखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नरेन बर'आ बेखेवनानै होदों। जोंनि सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव थांनाय 4 जुलाइ खालि हा बिफानखौ लानानै माखासे सोदांनाय लाबोदों। जाय सोदांनायनि गेजेरजों बिटिसि हालामाव थानाय मोनफ्रोमबो जाथिनि हानि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय जों जानजि खाफ्रादों आरो जायखि हारिनि सुबुङानो जायाथों मानो गासैनोबो हा राननानै होगोन होनना बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। थांनाय हराव सासे आइजोखौ गिख्रंथावै जिनाहारि खालामनानै बुथारना गालांदों। दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।